Bumi harimori karena juga penelitian bukan betul bersatu bukan bisa langsung betul dengan kebulut kalian. Sonipur Jila Dularай Boro Praisa Apat आरो सा धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हयथ' दिनै जिहेतु मोसौ बिहुब्लाबो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बादियै जिहेतु गाबोननि सानाव गाव गाव न'खर गिदिरखौ मान बावनाय उन्दैखौ अनसायनाय बे थासारिनि थाखायनो जोङो दिनै आगु बैसागु बरायनायखौ जोङो दिनै नैबे बाथासिफोरनि मिलन गोजौ गेलेग्रा फोथाराव जोङो दिनै सामलायनाय जादों आरो बेवहाय जोङो दुलाराय बर' सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दखरा आफादनिफ्राय जोंनि माखासे गेदेमाफोर बिथांमोनखौ हांख्रायनानै लाबोदों आरो सा धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा सा धेकियाजुलि दखरानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि गामि दैदेनगिरि फोरोंगुरुफोरखौ हांख्रायना लाबोनानै बिथांमोनखौ मान बावदों जोबोद मोजां थासारि आरो जाहाथे जोंनि इयुनाव जाहाथे बे थासारिया थाबाय थायो जों गिदिरखौ जाहाथे मान बावनो हायो उन्दैखौ जों जाहाथे अनसायनो हायो बे थासारिखौ जों जाहाथे लालांबाय थायो बेखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा मावलांबाय थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद मिरुनि दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ गाबोन क'क्राझारनि गेलेग्रा फोथाराव बेलासिनि 3 बाजिनि उनाव सामलायनो नागिरदों ओंखायनो आंबो नैबेनि दारै बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ जाहाथे थांनो जानानै क'क्राझाराव जोंनि गिदिरखौ बरायनाय उन्दैखौ जाहाथे मान उन्दैफोरखौ जों अनसायनाय गेदेरफोरखौ जों बरायनाय बोर लानाय बे हाबाफारियाव जायनो थाखाय आंबो आंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' माहारिनि गाननाय जोमनाय मोसानाय मुसुरनायखौ जाहाथे जों बुहुमाव बयनोबो जों दिन्थिनो हायो गुबुन हारिफोरनि सिगाङाव जों जाहाथे दिन्थिनो हायो बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायहरदों जे मोनफ्रोमबो साफ्रोमबो बर' हारिनि दैदेनगिरि बर' हारिनि सुबुंफोरा जाहाथे हिन्जावसाफोरनि गाननाय जोमनाय हौवासाफ्रा गामसा आर'नाइ गाननानै जाहाथे 1 बैसागनिफ्राय 7 बैसागसिम जों जाहाथे गामिफोराव ओंखारो बा जोंनि गाननाय जोमनाय जोंनि राव हारिमुखौ जाहाथे फोथांनानै लाखियो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो खावलायहरदों दिनै खोब गोजोनथाव जे बर'नि माहारियारि फोरबो रंजालि बैसागु फोरबो बरायनाय बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सा धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों दिनै बाथासिफोर मिलन गोजौ फरायसालिनि बे गेवलां फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिखौ लानानै दिनै खुंफुंदों जोंनि दिनैनि बे खुंफुंनाय जाहोनानो जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्ला एबसुनि गासै बिबानगिरि बिथांमोना गाबोन जिहेतु बैसागुनि 1 तारिख आरो 1 तारिखआव बर'नि धोरोमारि बायदियै जोङो बयबो ब्रह्म धोरोमफोरा जयग होगोन बाथौआरिफोरा दिनै आर'ज खालामगोन बा मिसनारिफोरा हयथ' गिर्जायाव थागोन दा बे हिसाबै जोङो बिबानगिरिफोरा गाबोननिफ्राय जोङो ज' जालायनो हानाय बेबायदि खाबुआ थालिया बेनिखायनो जिल्ला एबसु हिसाबै खेबसेनो गासै दखराफोरखौ लानानै आरो जिल्ला एबसुनि गासै बिबानगिरिफोरखौ लानानै दिनै जोङो जयैनो जोङो जिल्लानि सिङाव थानाय जोंनि मेलेमजिबि सारमोन बुद्धिजिबि सारमोन आरो गोबां जोंनि सिबिजाथाव गेदेमा बिथांमोनखौ जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मान बावनाय हाबाफारि लादों आरो बे मान बावनाय हाबाफारिया गासै 120नि बारा जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि जिल्लानि सिङाव थानाय मेलेमजिबिफोरखौ बरायबाय बे हाबाफारियावनो गाहाय आलासि हिसाबै बाहागो लादोंमोन जोंहा जिल्लानि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां खुंग्रा स्वर्गीयारि सार दिनैनि गाहाय आलासि आरो जोंनि बे हाबाफारिखौनो मेहेरगोनाङै बेखेवनानै होदों सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां कमल कुमार मोसाहारि सार बेजों लोगोसे मिरुनि आरो जिल्लानि गोबां बिबानगिरिफ्रा बेयाव बाहागो लानायजों आरो गोबां मोसाखावरि बिथांमोननि बाहागो लानायजों
बे हाबाफारिया आबुं जाफुंबाय दा बेनि गेजेरजों आं दिनैनि बे बरायनाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै सनितपुर जिल्ला एबसुनिफ्राय बेखौनो गासै बर' माहारिनिसिम खावलायहरनो सानदों जे दिनैनि जे बरायनाय फोरबोखौ गाबोननिफ्राय जे गोदान बोसोर बैसागुआ फैगोन जाहाथे बयबो गामियाव जोंनि लाइमोनफोरा मोजाङै मोजां बर'नि गाननाय जोमनाय गामसा गाननानै आर'नाइ लानानै हिन्जावसाफ्रा दख'ना गाननानै फास्रा लानानै बर'नि खाम सिफुं सेरजा जथाखौ लानानै जाहाथे बयबो मोसायो मोनसे आब्रुथि दामनाय देनाय मोनसे आब्रुथि मेथाइ खननाय बैसागु मेथाइ खननायनि गेजेरजों जाहाथे बैसागुखौ रंजायो मानोना बे बैसागुआनो जोंनि हारिमुवारि आरो गोबां जोंनि राव थुनलाइ बायदि बायदि सोदोमस्रिजों सोमोन्दो गोनां दा बेखायनो बेखौ जोङो जाहाथे मोनसे आब्रुथिनि गेजेरजों लांनांगोन जाहाथे जोंनि आबै आबौ बोराय बेन्थ' गामिनि गेजेराव बयबो रंजागोन मोसागोन दा बेखायनो आं बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिदों आरो बयखौबो मिजिंथिदों जाहाथे गामि ओनसोलाव मोजाङै मोजां रंजानाय बाजानायनि गेजेरजों बयबो अनलायनायनि मोनसे बान्दोखौ गोरा खालामगोन जाहाथे रावबो नांलाय खमलाय बेबायदि जाया बुलाय सुलाय जाया गामिनि गेजेराव बयबो उन्दैया गेदेरखौ मान होगोन गेदेरा उन्दैखौ सनमान खालामगोन बेबायदिनि गेजेरजों जाहाथे गामि ओनसोलफोराव अनलायनायनि बान्दोआ गोब्रा जागोन मालाबा समफ्राव जुदि सोरबा नांलाय खमलाय जादोंबा बेखौ ज्राब गारनानै जाहाथे गाबोननिफ्राय मोनसे मोजां थासारियाव अनलायनानै गोरोबलायनानै जाहाथे फैबाय थानाय समाव मोजाङै मोजां बर' माहारि सिबिलांनाय एबा खामानि मावलांनायाव जाहाथे सुबिदा जायो एबा अनलायनायखौ बारायो बेखौ आङो मिजिंथिनानै दिनैनि बे माहारियारि फोरबो रंजालि बैसागु फोरबो फालिनाय सनितपुर जिल्ला एबसुनि जि गोदान बोसोरखौ लोब्बा लाखिनानै गेदेरफोरनो मान बावनाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिनाय हाबाफारियाव बयखौबो आङो बरायहरबाय आरो बयखौबो साबायखर बावबाय आरो गाबोननिफ्राय बयबो सप्तासे बर'नि गाननाय जोमनायखौ गाननानै जाहाथे बयबो रंजागोन आरो माहारि बादखौ बयबो रैखा खालामगोन होनना मिजिंथिनानै आङो बयनिसिमबो साबायखर बावबाय। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।